हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे दुखुनांथाव रादाब आरो बेजोंनो लोगोसे सोमोन्दो थानाय गासै बाथ्राफोर नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनो लानाय जादों। दा नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ जोंनि दिनैनि निउस चेनेलफोराव बे चिरां जिल्लायाव सासे 16 बोसोरसो जानाय बैसोनि सासे फरायसाया पाबजि खेला गेलेनो मबाइल मोनैनि थाखायनो गावखौ जिउ फोजोबनानै लादों। दा बे जाथाय आरो बे जाथायजोंनो सोमोन्दो खालामनानै नोंथांमोनजों लोगोसे बाहाय बुंहरनो लानाय जादों। दा बे बेलायाव जोङो गासिबोआनो फ्रायानो गोबाङानो बुजिनो हाखागौ आरो जायफोर बिथांमोनहा बुजिनो हायो बिथांमोनहा खोनासङाबाबो जागोन मिथिखायो, नाथाय जायफ्रा बुजिनो मोनथ'वाखै एबा जायफ्रा खोनासंनो लुबैदों नोंथांमोनहा खोनासंनो हागोन। दा बेखायनो फार्स्टआव बुंहरनो लानाय जादों जे जोङो निसा आरो खेला, मोनफ्रोमबो खेला एबा मोनफ्रोमबो देहानि खथि खालामग्रा निसाफोर बेफोरो जोंनि थाखाय जोंनि खालामथारनांगौ मावथारनांगौ मोनसे खामानि नङा। दा बेखायनो जोङो साफ्रोमबो बेखौ मिथिना लानो गोनां जानानै फैगोन। दिनैनि जाथायाबो गावनि खामानिथार बायध'थार साननानै बिथाङा बेखौ लादोंमोन, बेखायनो बिथाङा गोमालांनो गोनां जादों। दा बे बेलायाव जोङो बिथांखौ दिनै बिदिन्थि हिसाबै लायालाबानो दिनै बेबायदि गोबां मुलुगाव जालांगासिनो दङ, जोंनि हादरावबो गोबां बार जालांगासिनो दङ। दा बे मोनसे खेलानि थाखायल' नङा, गोबांजों जालांगासिनो दङ, खायफा निसाजों, खायफा खेलाजों, दा खायफा गुबुन गुबुन बिथिंजों। दा बे बेलायाव जोङो फार्स्टआव जोङो मिथिनो गोनां जानानै दङ, जोङो गुबुननि खोथाखौ खोनासंनांगोन। बे मोनसे बिराद गिदिर बाथ्रा। गुबुननि खोथाखौ जों खोनासङिनि थाखायनो जोङो गावबा गाव खैफोद गोलैनानै लानो गोनां जायो। अदेबानि गुबुनफोरा गावनि मोजांनि थाखाय बोसोनफोरखौ बुङा। जुदि बोसोन बुंदोंबा बिथाङा नोंनि एबा नोंथांनि थाखायनो बुंनाय जायो, जायफोरखौ बुंजादों बिथांमोननि थाखायनो बुंनाय जायो। बोसोना मालाबाबो सोरबाया गाव लाब जानो थाखाय बुंनाय जाया, सोरखौबा मोजां खालामनो थाखाय एबा बुंजाग्राखौ मोजां खालामनो थाखायसो होननाय जायो। दा बे बोसोन एबा माबा मोनसे मोजां बाथ्राफोरखौ बुंनायफोरखौ खोनासंनांगोन, साननो नांगोन, बिजिरनो नांगोन आरो बिथांमोननिखौ लानांगोन। नङाबा जिउआव बेबादिनो गोबां जाथाया जानानै थांगोन। दिनैनि बेलायावबो बे जादों। नंगौ, बिथाङा खेला गेलेयोमोन, नाथाय बे खेला गेलेनायखौ बादा होआखै नङा, होदों जानो हागौमोन। गोबाङानो बिमा बिफायानो जा गुबुनानो जा दा बेखौ खोनासङाखै। आरो बेबादि गोबां जाथाय जाथ'यै एबा बेबादि गोबां जोंनाव गेलेगिरिफोर एबा गोबां निसा बाहायग्राफोर जोंनाव दङ, जायफोर खोथा गेदेरफोरा बुंबाबो मानिया, खोनासङा, गिदिरनि खोथाखौ जेबो बुजिया। थारमाने गावसोरो आंसो खालामदों, नोंस्रा मा दै गांदों, नैबे बाथ्रा बुंनाया गोबां बेबायदि मानसिफोरनाव फ्रायनावनो साननाय थायो आरोखि। नाथाय बियो जोबोद गिदिर गोरोन्थि। दा बेखायनो साननो नांगोन, जुदि जोङो बेबायदि नुलांबाय थायोबा जोंनि इयुना मा जागोन, एबा बेबायदि जाथाया जालांबाय थायोबा जोंनि इयुना मा जागोन, बेखौ जोङो साननो नांगोन। मानो होनबा जुदि बे जाथाया जायो, बियो सोरबा सासे गावनिनो फार्स्टआव बियो लस जाग्रोगोन, बेनिफ्राय बिथांनि न'खरनि जागोन, बिनि गामिनि, बे हारिनि आरो गासैबो सुबुं माहारिनि थाखाय बेयो जोबोद खैफोद गोनां जागोन आरो बेयो मोनसे जोबोद गाज्रिनि बिदिन्थि जाबाय थागोन। दा बेखायनो जायफोरा निसा बाहायो बिथांमोनहा खुब गावनि कन्ट्रलखौ लानानै बानायनो नांगोन। आरो जायफोरहा खेला गेलेयो, गेलेनायाव बाधा गैया, नाथाय खेलाजों गेलेजानो नाङा। खेलाजों गेलेजानो गासै बुस्थुखौ जों एडिक्टेड खालामना लानो नाङा। मानो होनबा एडिक्टेड जायोबा बियो फिन गावबा गावखौ बा मानसिखौ जाफिनो। दा जेरैहाय खायफा निसा जागिरिफोरा निसाजोंनो जाजानानै गोबाङानो जिउ गोमालांनो गोनां जाबाय। दा बेयाव बिथांमोनहाबो सानाखैमोन आं जौ लोंनानै एबा आं निसा जानानै आं थैलांगोन। नाथाय बिथांमोनहा दिनै गावनि एसे मोजां मोननाय गोजोननायखौ लानानैनो गाबोन समफोर सानफा एफा बारायलांनानै बेबायदि जाहैनांदोंसो। उनावहाय हाथारैनि फाइनालाव बियो गोमालांगोन। आरो थिग बेबायदिनो खेला गेलेनायाबो बिदि जादों। बिथांनियाबो गेलेयै गेलेयै गोबाङानो बादा होदोंमोन, नाथाय लिमिट बारनानै बिथाङा एडिक्टेड जाहैबाय। बिनिफ्राय बियो गावबो सानाखैमोन दिनैनि बे जाथाया जागोन बेबायदि होननानै, रावबो सानाखैमोन, बिथाङाबो सानाखैमोन जानो हागौ, बिथांनि न'खराबो सानाखैमोन। नाथाय बेयो जालाङै गेलेलांनानै एडिक्टेड जानानै बारा जाहैबाय। बेखायनो बेबायदि जाहैबाय, आउट अफ कन्ट्रल। दा बेखायनो साफ्रोमबो जोंना बेखिनिसिम सौहैनायनि सिगांनो जोङो गावखौनो गाव सामलायनांगोन। गेलेनाया थाथों, नाथाय सम आरो थासारिखौ नायनांगोन। दिनै मबाइल गैथ'वा, मबाइल मोनबाथ' गेलेनो मोनफिनगौमोन। दा बेबायदि बे समाव गावखौनो बेबायदि खालामनानै लानांलायगौ बेथ' नङामोन। दा बेखौ गोबां बाथ्राफोर दङ बुंनो थाङोबा दुखुनि बाथ्रा आरो। दा बेखायनो
बेखौनो खालामदों जायफोर दासिमबो गेलेयो, जायफोर दासिमबो बाहायबाय थायो, दा बिथांमोनहाबो साननो नांगोन, बिदिन्थि हिसाबै लानो नांगोन आरो गावखौनो सांग्रां खालामना लानो नांगोन आरो गुबुनफोरनि बुंनायफोरखौबो मानिनो नांगोन। दा बेयावसो जोङो गावजों लोगोसे समाजखौ लाखिनो हानाय जागोन। गोजोन्थों।